गोखा गोखै एवनोसै नै आंहा दहाय खानानै लायबाय नागिरनानै 11-12थासो जातनि मोनबाय दा एवनोसै बेखौ दाउजों एसे एवनोसै ओमफ्राय ओरैनो एसे एवनोसै बैसागुनि एसे पार्टि जानोसै लोगोफोरनो न'आवबो थांबोनासै नालाय ओरैनो मेथाइ बानायलाबायबाय आङो नै फिथा बानायबाय सिथाव लारु बानायबाय ओमफ्राय नै गोखा गोखै एवनाय आंनाबो चिकन अरे हम सारे मेरे को एक ही चीज दिख रही है यार जाओ अब एक बार जाओ फिर मेरे को किसी और जाओ नहीं मैं आप जाऊँ मुझे हेलो गाइस हेलो लोगोफोर हेलो लोगोफोर नै एसे मानसि लेंहरबाय आं लोगोफोरखौ एसे लेंहरबाय बैठ जाना चलो दे बैठ जा हेलो गाइस ये देखो सलोनी काम कर रहा है इसलिए नहीं बैठ रहा है हाँ बिना ड्रेस अच्छा ये लो तुम्हारी ये ट्रेडिशनल ड्रेस मैं ट्रेडिशनल ड्रेस डाली आवाज हम लोग ना असम का ही लेकिन ड्रेस अलग अलग जैसे हमारा ऐसे होता है वो लोग ना इधर से इधर सबको ये वाले जंगा बीसे पैंटा पंटा पांडा सानैया बेदर जायानो ओंखायनो एसे एनै पकरि बानायब्रबबाय दीदी खान देख के थोड़ा